Sini Tripura hase oha Tripura sarogni oha ni busatsun chungno indigenous peoples sinjago. Indigenous peoples bane je hani busara. Gitsin hani busara oha ni malik kuntu tijeng dini tamni bagai buibai. Nor jagoi tong jotto jagao chung tamni bagai buibai pokok jagoi tong tamni bicar manja. Amo jotto lukurong tabu sahoiman laika agio sel asuk pora lekha koribai jotto kok sahoiman ya pokok jaka buibai aini bagai sini Tripura sarogni harobo turu kosong nani bagai cengman. Kini Tripura hawa sini Tripura sa hinjaga roksun sini nok hai tongo sini jaga tongo hatai jaga soman jaga mai khlaimani jaga jotoni jaga tongo obosoi tongnai piaba जों नायनो थांगा हंखाय प्रेक्टिकली चिनि आ जागा रगनि जागानि कागज रग ताबु गति थानि पारफेक्टली बाबे गरि बाक्सा जागा आनि थाबुनि गुमुंगै आनि नानानि गुमुंगै बाक्सा आनि बाबुनि गुमुंगै दंमानि आनि दादु गथैगा बाबु गथैगा आमा गथैगा गरि बायका किन्तु जागानि कागजनि गुमुंगै बेबाक न बंनि बाबे मा हंखाय जों Tiri Tripura hao baca oi ani hini je ciri kogai tongmani amar urusai sing pila sekali tik pelajari nana hingkai ciri dofa mutangjaga ni bagi do sing wan sudani nana niji bansai tongmani bagi do sing wan sudani nana bushaputi ni bagi do sing wan anai nana hai ni bagi do sing asai suli sini Tripura ha si Rajani ha tongmani kaisa independent স্বাধীন রাষ্ট্র হাইগো স্বাধীন kaisa state tongmani দেশ tongmani তিনি যে ভারত বাই যুগঙ্গই ডেমোক্রেসি হাইগো গণতন্ত্রনি হাও जों ताबु तंलाय तंलाय जाव गणतंत्र हानि नियम गावनो जे बरफ गोबां बन शासन खालायो आमनि बागै Tripura हासे एगा भारतबर्ष जे राजनीतिक बदलनि थानि बरफ गोबां बरफ शासन खालायो Tripura हावो जों माहायनो बिसि ब्रुम बुद्रि लायखा नेता संलायखा एमएलए मन्त्रि सिनाम लायखा तिनि 72 বছর কাউই থাঙ্গা बेवचिनि हानि बुसारकनि अवस्था बजाव थां सौइका आबुचिनि मकल बुसुरयाव जों स्राय लुबैदों जों आगरतला मोहनपुर समतल एरियानि बायसिनि एडिसि एरियानि जे सिनेरियो जे पिक्चार जों लुबैदों लामानि हिन्दी स्कुल कलेज हासपाताल কারেন্ট তুইনি ব্যবস্থা সমতলনি এরিয়া বাইছি Tripura তংমানি এডিসি এরিয়া মিলিয়া তাঙ্গै মিলিয়া অ হানি বুসারক বিবাগি সে Tripura হাসে খাতিজা অ হা Tripura সরঙ্গি কিন্তু তামনি বাগै जोंखाय सब समय बयबाय नरजागनि नाखौ दापुर बगुरो जों संलाय थबले गोबां नेता मन्त्रि तामनि बागै जों दाबुगो सिनि हक सिनि अधिकार जों तांनि मानलिया तामनि बागै जों किरि अमहाय अवस्था थां सौइ लायखा आमो जों वानसुदानि नाङा এই সবই মানকা সাইমান যদি ফানসে जों दाबुगो खासियांगाय जों बजराव खासि सिनाय आमो बेलेखिनो वानना सिजाखौ दापुर बगुरो जों नुखा गोबां लिडार्स लायथांनाय सालगो Tripura लिडार्स गथ एमनकि मुख्यमंत्री दशरथ मुख्यमंत्री रखुंबायखा काम खालायना लांखा कुनु खालायनाया हायनि बागै फायदि दाखर बुकुरो जों जागा राजनीतिनि हामजागै सिनि बुथ फायगांखाय इलेक्शन फायगांखाय चिनि Tripura सारकनो बुजौलाय मन्त्रि नेता उंलाय मनते उंलाय गैया जों जेसाखायफानो भारतनि संबिधानाव जेहेतु आइन दङ 2 3 दाराव गोदान राज्य सोनामै मानो
aino se tong kai sing tam ni balui sing jot to lukuro khansang we jehetu tabuk sunu bubagra khari wei logi ri tongo omo hai jorao phanole sini ti prasaro khansang wi man lakha ni sing jot to jaga pi lai to kokno je sini bubagra ni bisinte sing faidi jot to ti prasaro waisa khansang we jeng bubagra logi ri sung yok lai ma man siwan apro se sung jot to elaka uno kok sale to munda ko sudo jaga rajniti ro to jaga rajniti khlailema sung election thakang kai ni sak sak no khale lai sini ti prasara bisis kai election sekang khai sapai no sakri nai long nai hu nai wa to pun nai rang kisa misa riwi sung no sotmoi thokai bud nahal lai mang sini ti prasara bud paingan ya kolokai sing chair jagia naikon jagia ni bagino sini dukuro tini om hai obostha odhan kore doi tini bubagra sunu om hai keno logiri to sini bubagra maya bogunang bubagra ni kokno sung makhna nai jotto ti prasa unli asai thekeba sini bubagra ti prasa bosunno unconditional love jerobe buma bufaro busabuti romo hamzago ar kono condition kre je nangano hamza kangka angno om hai mari nai nangano chuba kangkai angno ma chuba nai amti kre bubagra ni chuba mungkai unconditional kono condition kre sudu noro piprasaro thansangni besikangni chobawo waisa sing gata dikolen bagai last fighting khaile am sisin bubagra ni asun naharmu ka an naharmu phamde sing tabukbo thansang lai malaya sudo rajniti numong torda lai oi orwaisa ka bahalai tonglai sinaiba faidi takuro bukuro sing onek leader sunaika sing tabuk si bubagra bini bai thangni chuba mumbai sing jotto ti prasarano thansa khlale bagai saito gitu rajniti ta torda neta no ta torda MLA মন্ত্রী ta torda ini bubagra sawi to ini bubagra phage agartala ini aja kasa mikin to sengaro mo to je MLA haikaba মন্ত্রী haikaba neta ngani bagai di pramukh ta phai di pramukh phaidi di prasarano o hani busarano muthangna ni bagai sengjot to khansa kai samung khlaile bagai se di pramukh phai o jaga neta মন্ত্রী ngani bagai se di pramukh ta phai ni di duni kogo srai kai sawi আপনি অর্থ তাম্বা আপনি অর্থ অমন ফাইদি जों जत्त खाओ जों राजनीतिखौ तर्जानायावै बकुमनि राजनीतिखौ तर्जानायाव बबाय आं कोथायमाया बबायबो आं कोथायमाया आमते हिंयावै जत्त लुकुराव थानसांनि गुबाग्रानो दिनै लंगैनानिसि सिनि गुबाग्रा सावै दङ जत्तनो राजनीतिखौ ता तर्जासिबि राजनीतिखौ तर्जागै राजनीति खालायनाय मानसि खरस बायदि खरस नायसिनाय मालाया नुकु आरिनि बर' बायजों कक सालाया एमनकि बाहाय बन पर्यन्त कक सालायलिया राजनीतिनि बागै राजनीति आसले कतरंखा सिनि संसार राजनीति आसले कतरंखा जे सिनि दफानि गोसार तिनि पार्टिशन गै बासाजा फाइदि जों जत्त टिप्रासार तिनि अजागा सिनि चिन्ताराम जे अहातियो जे थाइमानो चिन्ता खर'बखर'ब बे तिनि अरा फाइ जे जयनिं खालायनाय सिनि गुबाग्रानि जे थानसालि मारियो हिमनानि बागै जे खायनाय बर'खौबो आं एडभान्स बर'खौ आं लामसगो जों सिनि दफानि गोसार जे राजनीतिनि जे पार्टिशन दंमोन आबो जों बेबाद मिलायै जोंहा पार्टिशन सुख्रुबै बोसगाङाव दं गुबाग्रानि लाम हिमतानि जों जत्त लगियो जों बेबाद डेभेलपमेन्ट खालायनो आमोनसो जों मामा सुनाय खर'बखर' যদি नों बबाय पार्सनालि आं बबायखौ खालाय मालाया बबाय आं नायसिनाय मालाया ओंनो मानो गोबां बर' बिखाव हायकेबा बनो गोबां मा पार्सनाल समस्या हायके पार्सनाल प्रब्लेम दंनो मानो हायफानो अवाइसा फायदि जों मोथांजानायनि बागै
जों द yok sama manani bagai जों bubagrani loge जों tansakai o 6-7-8 mas जों tansakai samung khlai जों sini busa butei busu ni konglo wansugoi o do phano phiong lai jori ni जों waisa sini ibu problem tongmano sini je khabisio tongmani ang bawai kothaine hindi tongmani no abno bebano noroi जों joto lukuro tansakai waisa samung khlai जों yok sama manani yaklo जों kotal rajyo manani yaklo जों आपरो जे मुसुमखै जानजानि राजनीति खलायलायसिदि आपरो ते कुनु प्रब्लेम तरिखा जों गुबुननि दफाबाय फाइटिं खलायनायखाय नरिस तंगै जों बाय जों नायसिनाय मालाया कक सलाया नुइ दंखाय जों बाय जों मालाय दंलायखाय ओ बुइनि कक बाय बुइनि माजरा बेनि जे कक बेनि अहमाबायसे जों निजेरा दिप्रासा खालाय मालाय वालाय दंलायखाय जों बुइबाय गुफु बजराव जों सभा खलायनाय दाखरो बुखरो सिनि मानथानि बागै जों गुफुर सभा खलायनाय जों जागा चिकन मानथानि बागै कक बांलायो पन्चायत दै साबुनाल दै जेकुनु सामुं खायमानि जेकुनु बेनिफिशियारि लिस्ट नामानि आ चिकन माने बेसे जों अजागा मोखां सम खरां सम उंलाय दंनायनि जरा दाबुया दाखरो बुखरो चिनि गोल चिनि नाहारमुं कतरमा नाहारमुं नाङानो आ चिकन नाहारमुं मानना मुसुमाबाय जों पियग जागिया जों योगिया जों राजनीति खलायलायो नुखाबले त्रिपुरा हास्तेबो त्रिपुरा को मानखा चाकरी त्रिपुरा मो डॉक्टर इंजीनियर उकिल पुलिस ऑफिसर उंबाय थाबले किन्तु तामो मानखाबा उनका जतने जानजानि बायथां हमारे उनका आससे दाखरो जानजानि मुखुका हामुखा आमससे किन्तु दिनि दफाले गोसो हामकाबा निनि दफा हामनानि बागै निनि दफा जानानि बागै बेबागो जों थानसाkai samung khai mani bisipi sinise sini dofा गोथांनाय यक्साव मानाय दाखरो बुखरो जों आं खरसबायते खरसा गुबै हामजांलाय माइनांखाय सिनि दफानो फियगनानि आंसो खलायो बुनि दफारावले बरक गोबां बुनि दफारावले शिक्षित बुनि दफारावले जे बेबाग कुथुबसाखौ आसुगजा যত ডিসিশন না হানানি যত মানদাই সরকার রেনানি বুনি দফানি ইয়াগো মানসি চিনি প্রাসংলে গোস বাংলা हायनि बागै अ मर्तनसा जों दंलाय जामानि अ हाय बैसा जों राजबंश 184 जना नि बंश जों अ हानि मोथांजाना नालाय दाखरो बुखरो जों अ जागा मानथाय सकाय सिगन बायले जों बुइनो खालै गांगाय सिनि तालिका हामग्ला हायनि बागै सिनि गुबागा जेहेतु जों अम हायके थानसा खलायै पियगानि बागै नि बाय थांनि पकेट रां खरस खलायै जों सुबाय दङ गोबांना हामिया सायाव सुबाय दङ अमहाय जराव जों बुबाग्रानो वाइसा लगिलु अ चिनि दफानो पियखानि जों जत बुबाग्रानो लगिलु थायदा खरो बुखुरो नायदि चिनि तिप्रासार दिनि गोबां जागा बोथारजाखा तबथारजाखा एमनकि एसडीएम रपर्यन्त सानो कक्राझार बोथारजाखा चिनि अर खरकाम बोथारजाखा बुमां किन्तु जों दुख नांलायो चौपा खायलायो आंदोलन खायलायो बिजाल कायसो जाखमानखा चिनि तिप्राजों रे खायजागो बोथारजागो कयजनसे एसडीएम बोथारजाखा सुब्राम सिमिया चिनि सुचि मोहन देबरमा सं बोथारजाखा चिनि तामुमानखा कुनु माननानै गोलै फायारमेन चिनि बिश्वजित देबरमा लामाव थिगलायै पुरा पशु माने हायगे मुसुराव न' बान आमतेके बुया आसिकै थै थामान यागो बनो गदाबाय बुइ दङ आसिकै जनो चिनि बरो न गेसं आमरो मुखानो दे चिनि खा यगलिया आमो बेलेखे नङानांगौ नगो आसुगै दङै दुख चिनि नांगाबै दङबाय इनिया दाखरो बुखरो आ दुख नाङै दङनो जों सामुंगो फोनांना नांनाय दाखरो बुखरो सामुंगो बाहागे फोनांनाय बो बुइ ग्लांगा जों थांनि तेकाजों बुइ बुथारनिका आमबाय सिनि समस्या समाधाननिया जों आरो मेहनते जों समा मानानै गाय जों बेबागनो दाबो खानसा थायो सिनि आसल
जिगुन आसल जे जों मानानि कतरमा आबनो से जों माना नांनाय दाखुर बुखुर ओ चिकन वान सुमुंबाय चिकन मान मुंबाय जों फेलजालिया सिनि माना नांनाय जों ग्रेटार टिप्रालेन्ड जे जागाव सिनि टिप्रासल थंगि दङ आ जागारावनो जों बेबावनो सिनि साबजुनालनि बासियारनि सागा सिनि टिप्रासालाव गोबां जागावनो दङ जे जागा एडिसि आमजाय खबजालिया आमरनो बा जों बेबावनो सिनि टिप्रासा रनो जों मोथानानि बादिनो सिनि ग्रेटार टिप्रालेन्ड हानि बादिनो जों आबरनो खबै जों बुबागानो लगियो सिनि आ ग्रेटार टिप्रालेन्ड जों आसल जे दाबि जाबनो जों मानानि नांगौ दाखुर बुखुर जेबाबे कायसा राज्यनि बाजेट दङ त्रिपुरा राज्यनि बाजेट दाबो 22,000 कोटी ओ 2022-23 बाजेट 22,000 कोटी सिनि एडिसि बाजेट बोसोर त्रिपुरा सामथाय तंमानि जागा एडिसि बाजेट बोसोर 600 कोटी 500 कोटी 500-600 कोटी बाय बेतन सिनि आरो 300 कोटी रं थांबायो ते बाकी बाय सिनि त्रिपुरा सामथायले एडिसि आमथायले जनरल निस्लाय से टोटाल 3 भागेर 2 भाग सिनि एडिसि आमथाय 7,000 बर्गमाइल 10,000 बर्गमाइल एडिसि आमथाय आमथाय कतरमानो उन्नति खालामनाय डेभलपमेन्ट खालामनाय 500-600 कोटी जनरल एरिया डेभलपमेन्ट खालामनाय 22,000 कोटी गोबां जागा थांसुकिया हानि बागैनो जों जुदि ग्रेटार टिप्रालेन्ड टोटाल राज्य मानखाय सिनि टिप्रासानि बागैबो आप्रो बाजेट 10,000 11,000 कोटी जों बाजेट खालामनाय आप्रो जों चिकन जे सिनि नाहार मुंखौमानि वाटक कुन कायसा चाकरि उना तमानि आबो सिनि टिप्रासाव जुदि टोटाल राज्य मानखाय जों आप्रो सिनि टिप्रासानि बागैबो ओ जनरल आमतानि बर'नि बागै जे रांनि वाटि बामानि हाय सिनि टिप्रासानि बागैबो आप्रो रांनि वाटि बानाय दाखुर बुहुर आप्रो मानसिनि चिकन मानखायनो जों मानसिनि कुनलापुरे जों कतर इमान लुबै सिनि इमाननो जों मुख थांख्लायनाय जों दाबो गुबाग्रा दंगिरि दङ गुबाग्रानि बिसिदिनो सिनि इमाननो जों मुख थांख्लायनानै आं मानसिखौ दाखुर बुहुर आं मते कमनो बिरला सिनि उनि program tongko te tini tabo ani komi ya bulo hoyto oro jeri program khaine jotono ani khaksang mate hamjamung ya faru je tini oro khaine rogno te jotto amtani program ni khaksang te hamjamung ya faru jotto bupagrana logini kali ni ko mung nargino ani kokpari sinai jota kahang guru tongani khulum baija bupagra ayo tu tipasa ego disu ambai